बिदैखौ बाहेर खालामदो खायदा खालामनानै नैबे जोंनि सिगां बिफांनि गुदियाव बेरे खंख्रमा बासा दङ बेवहाय अमा खानायाव अमाखौ दाखालि जोथारनानै फोथैनोसैमोन आरो बे अमानो आदार हैनाय मानसियाबो जोनानै थैनोसैमोन ओंखायनो बेखौ खावनायजों जों नायलांदो नोंथांमोन बेरेखौ माबोरै खावो सावहैजोब्बाय गाहायनिफ्राय सावदों जिगाब लांनानै मा बेरेमोन बेरेमा ए बालथिंसेखा बिदैयानो बेरेमाखौ बिदि माबानांगौआ गोसासिन जायोना बेरेमा द्रन दं बिसिनाव द्रन बसायबाय बिसोर मिथिबाय नायबाय बिसोर हानि जानोसै नामा ओरैनो नायनाय जासिना जायो होनदोब्रा जानांसिगोन औ एसे एसेल'सो होनांगौ लाबो अरानो आया बाव सुबाय लाबो उखुन्दै दोनहरनानै सिगोना जा मोजां सिरि जाबायना लादों माथो बाय खादो बयखौसो खोनागानो नोंनाखौ देलायखौ नारनांगौ बिदैया बै सिगुन बिफाङा बा बेरेयानो बिमा जामजां दंबावो सिगुन बिफांखौ बाग्राय बेरेमा रबाफोर सनाफोर लोखिफोर इसोरफोर जाजोब दुलाराय बर' फरायसाफोरानो दासो दङ नै आग्लासो बेजों मोनबेसे खावखो नोङो दासिमाव बेजों दिनैजों 100 बारजों बारसिगोन ख्र' बेरे खावबाय नों होनबाथ' रिजार्भआवबो लायो नामा एखमबा नोङो आं रिजार्भआव लाया बिदि गामिनिखौनो आसियानो सोजाया ओमफ्राय आसि जाबा मा ओरै मोनोब्ला मोनलालिखौ सिखा खुख्रिजों लहरजाया बेरेखौ मोनदों होननानै गुब जाजाया बेखौ लासै लासै जानांगौ मानोना बियो जोबोद आमथा गोब्रा जिनिस बेखौ लोंनानै मिथिमोब्ला थाबथायो बरिया जामखा रुवासो गावबाय दोनसै नामा बेखौ बिदिनो बिदैया ओरै गलांसिगोन खिन्थु खर'खौ सोहरदोलै बिदै जोब बियो सेस बे बिदै जोब थाखोजोब बेलाय जाना दाथाखा बेरे खावफुनाय समाव बेरेखौ जायोब्ला बेरेया बे जाग्राखौ रासिन जोयो बेखायनो बेरे खावनाय समाव जानो नाङा नारसनबा मा जायो दाय जायो गिलायलाङोब्ला एकदम मुस्था दं नै बाब थोरफो बाब खालामलै दाजोलै आंखौ सिगुन बिफांनि बेरे बिराद गोबावनिफ्राय बुरजा लाना थादों जानोबा खावसे बोखानानै माने लादों जाबायलै बेनो मेला बथलसो ओंखारगोन
बिदैखौ बायगोन बे बिदैखौ एसे दोनैदो उनाव सबसै बेखौ सेबनांगौ नङा नोङो मिथियो नालाय मा खालामनांगौ होनदां आबा थाबथायो फाननायाथ' सेबोसो औ ओरै सेबनोसै फिसा फिसौ सेबग्लिजोबगोनदां ना बिसोरो नोंबो फास्टांगौ सोनो आं नाङालै मिलावसो थांनांगौ गोथावनो बेयाव फिसा दंजोबो ओमफ्राय माखौ रुख'नानै एवजानांगौ फिसाखौनो एवनोसै दैयाव सोमबानो फिसा गजोबबाय दै गुदुङाव रुनांगौ थख' थख' ओमफ्राय गजोबो बिदैया आसरित ओंखारगोन नोंसोर बिदैयालाय बिदिखौ माबागोन बिदैखौ माबाग्रोजोबनोसै गोनां गोनांखौ बोखादोरा फसरग्रोजोबनोसै ओमफ्राय जागोना नोंबो जाखायो बेरेगो बिदै सरबाय बेरे बासानि बेरे मोदै गोदै नुदो बेरे मोदै एसे गोजौ थिखांलाय माबाया न' लोंदो मुस्ताफा न' लोंदो इस्ताफा कालारा एकदम हागौ गोजा हागौ ना? लोंबाय नों बेरे मोदैखो मेथाइफोर बायदि। जु जु लोंबाय नों बेरे मोदैखो हाबा बिराद गोदै दोमो दोमो मोनलायनाय गोदै बेरे मोदैया देहानि थाखाय जोबोद मोजां गारमा खोलाबनाय गन्थं खोलाबनाय गुजुनाय गगा मोननायाव बेखौ सोलायोब्लानो बेरे मोदैखौ लोङोब्लानो बेजों गाथारो आरो बेरे मोदैखौ लोङोब्ला माखासे फेट्स एबा मेजेमफोर मोदोम बारायनाय उदै देरनाय केन्द्रा जानाय बेफोरो रानलाङो बेरे मोदैया जोबोद मोजां मेडिसिन आरो बेखौ सुगार बेमार गोनांफोराबो जानो हायो मानोना बेखौ बायदि बायदि बिबार फिथाइ बायदिफोरनिफ्राय मुलि महरै बेरेया सोबनानै लानानै फैयो बेरे बासा हानिकम दिस इज द हानिकम बिस अरिजिनेल हानि जाहैबाय साबा बेनिफ्रायनो मुस्था बानायो थाबिसफोर होदेग्रा बायदि बायदि जाग मोननैसो मोननाय जाबायना हानि इज गुड फर हेल्थ इट इज कन्ट्रल द काफ एन्ड cold disease so we must use the honey is control our fats and healthy figure it makes us slim figure so we have to use the honey regularly अरावबो आवथियाखै बेथ' पियर एकदम नो मिक्सआप थुलुसि हाइजें होनानै बेरे मोदैखौ फुदुंनानै लोङोब्ला बेजों गुजुनाय गायो बियो काफ सिराप जायो काफ सिराप मुलियाव बेखौ होनाय जायो नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिबाय दिनैनि थाखाय एसेनोसै आरो उननि समफोराव बेनिफ्राय साबसिन भिडिअ एबा ब्लगफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजाबाय थागोन गोजोन्थों मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार हो